खुलुमबाय दिनै 29 नभेम्बर 2023 बुधबार गोजोनथाव खौरां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि रामफलबिलनि थागिबि सन्जय बसुमतारीखौ उत्तराखन्डनि उत्तरकाशीनिफ्राय गुदुं सिंनिफ्राय बोखांनो हाबाय। दा बिथाङा मोजां थासारियावनो दङ आरो दा बिथांखौ नखरनि मानसिफोराबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोननाय जाबाय। डिब्रुगड़नि धुलियाजानाव बिहारनि सासे सुबुंखौ मोनसे सुबुंनि हानजाया गाग्लोबनानै बुथारदों। दिरियाल ओनसोलनि दिरियाल मार्केट ओनसोलाव बे जाथाया जादों। बुथारजानाय बिहार रायजोनि सुबुंनि मुङा जाबाय पीपेन्द्र महातो। पीपेन्द्र महातोआ धुलियाजानाव गंसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावोमोन आरो बे जाथायाव पीपेन्द्रनि लोगो मन्टु कुमाराबो दंमोन। मन्टु कुमारा नाथाय थैयासै। मन्टु कुमारा बुजानानै गोब्राब जोखोम जादों। जेब्ला बिसोर सानैया दिरियाल बाजारनिफ्राय थांगासिनो दंमोन अब्ला लामा ससेयाव हरखाब जेबो जाहोन गैयालासिनो साब्रैसो सुबुंनि हानजाया फैनानै बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बुथारजानाय नखरनि मानसिफोरा बे जाथायखौ लानानै न्याय नागिरदों। कर्नाटकआव सानै बिसि आरो फिसाया गावसोरनि साथाम गथ'फोरखौ बुथारखांनायनि उनाव गावसोरबो गावसोरनि जिउखौ दौलें लानानै फोजोबदों। नखराव रां रुफानि जेंनानि थाखाय आरो गुबुननिफ्राय लानाय रांखौ हरनो हाफिनिनि जाहोनाव बिसि आरो फिसाया मानसिफोरजों इनाय खालामजाबाय थायोमोन। बेनिखायनो सहायनो हायैयाव बिसि आरो फिसाया गावसोरनि गथ'खौ बुथारनानै गावसोरबो गावसोरनि जिउखौ फोजोबदों आरो बे जाथाया जानायनि उनाव फिसाया भिडिअ खालामनानै गासैबो जाथायखौ फोरमायना गालांदों। थैनायफोरनि मुङा जाबाय गरिब साहब 46 बोसोर बैसोनि, बेनि बिसि सुमिया 33 बोसोर बैसोनि, बिसोरनि गथ'फोर हाजिरा 14 बोसोर बैसोनि, सुभान 11 बोसोर बैसोनि आरो मुनिर 9 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव कर्नाटका पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसाम पुलिसा अपारेशन खालामनानै सराइघाट दालांआव गंसे गारिनिफ्राय मणिपुरनिफ्राय फैनाय गारिनिफ्राय 15 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सनु आली आरो अर्जुन बास्पर। उत्तर प्रदेशनि महाराजगंजआव सासे 28 बोसोर बैसोनि सुबुङा साथाम सुबुंजों गनजों गाज्रि बुजानानै जिउ गोमादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय सलमान, नारायणपुर गामिनि थागिबि। सलमाना गावनि बाइकजों थांबाय थानाय समाव लामा ससेयाव बिश्राम मुंनि सासे सुबुङा साइकेल सालायलांबाय थानाय समाव जाब्रबथाय जादोंमोन आरो बेनि उनावनो बिश्रामा रागा जोंनानै गावनि सानै फिसाज्लाखौ लेंहरनानै सलमानखौ बुनानै बुथारदों। उनाव बिश्राम आरो बिनि सानै फिसाज्ला गथ'आ पुलिसजों एरेस्ट खालामजादों, नाथाय फिसालाफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। एनएलएफबि आफादनिफ्राय ओंखारखांनायनि उनाव बि बक'आ इउपिपिएल हानजायाव जइन जाहैबाय। बि बक'आ गावजों लोगोसे सा 174 सोद्रोमाफोरजों इउपिपिएल हानजायाव जइन जाहैदों। गुबुन फारसेथिं इएम रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रा मुलारि बिथाङा ससाइटिनिफ्राय किक आउट जासिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। 170 सानिख्रुइबो बांसिन एक्स एनएलएफबि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जइन जागोन। थारमाने 170 फेमिलिया जोंनाव जइन जानो थांगासिनो दङ। 4 तारिखआव जोंनाव 300निख्रुइबो बांसिन एनएलएफबिफोर चिराङाव जइन जागोन। बेफोरबायदिनो जालांबाय थागोन। मानोना दिनै सोदांनायखौ, सोलायनायखौ, गुरस्लायनायखौ बयबो लुबैदों। ओंखायनो हाग्रामाया दिनै खर' गुदुं जानानै दङ। आं दाखालिनिफ्राय बुंगासिनो दङ। गाबोन सबनिया जोंनाव सन्दना जइन जासिगोन इउपिपिएलआव गोबां बिपिएफनि लिडारफोरखौ लानानै। एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जइन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो, रेडि जानानै दङ। गतिके हाजारखि बुंथो हाग्रामा उइल बि किक आउट फ्रम द ससाइटि। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बायदियै सेन्ट्रेल स्पन्सर स्किम CSS बे स्किमनिफ्राय जों मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों CSSनिफ्राय मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों नैबे बरन'दि वाइल्ड लाइफ हाग्रानि सिङाव थानाय लामा बानायनाय आरो सलार फेन्सिं बानायनाय, लोगोसे बिनि खुन्थिया गायसननायजों लोगोसे नैबे फरेस्टनि सिङाव थानाय 20सा जोंनि डिपार्टमेन्टनि बा स्टाफनि मानसिफोरनो जोङो दिनै मेटेरियेल डिस्ट्रिबिउसन मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ जोंनि मानब गेदेर इएम
लकेल दावबायसा बर' बिथांजों आंजों मावफुंनाय जाबाय। मोनसे खोन्थाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमायथिनो नागिरदों। देग्लायनि बरन'दि वाइल्ड लाइफनि सिङावबो जोङो देग्लायनिफ्राय टुरिस्टफोर हान्थिफैनो हानायनि बेबस्थाखौ जोङो खालामबाय। बे डिसेम्बरनि गेजेरावनो जों खामानिखौ फोजोबनानै गावनि बोथोर बायदियै जोङो टुरिस्टफोरखौ हान्थिनायनि थाखाय फुल सुबिदा होनो नागिरदों। बेजों हान्थिनानै ओरैजाय बगामाथि पिकनिक स्पटसिम जोङो थांलाय फैलायनि राहा लामाखौ खालामना होनायनि दा बेबस्था लाबाय आरो दिनै बेखौ जों मावफुंनाय जादों। हाग्राखौ रैखाथिनि थाखाय मेन पावारा जोबोद खम, बेनि थाखाय माबायदि राहा लादों? मेन पावारखौ बुंनो थाङोब्ला जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टल' नङा, जोंनि BTRआवहाय बा BTCआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो मेन पावारनि खोब जोंहा खम। जेरै बिथाङा गेम्स एन्ड स्पर्ट्सखौ सामलायबाय दङ। गेम्स एन्ड स्पर्ट्सआवबो मेन पावारा गैयैनि थाखाय जोङो स्पर्ट्स बिथिङाव जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बा BTRनि सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो स्पर्ट्सआव गोसो गुदुंब्लाबो जोङो हेफाजाब होनो हायाखै। बेनिनो दाखालि स्पर्ट्स बिफानावबो इन्टारभिउ जानानै थांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव 447टा जोंनियावहाय पस्ट खालि दा जानानै दङ। बे पस्ट खालिखौ जों फिलआप खालामोब्ला जोंनि मेन पावारा जथेस्थ' जोबगोन, सर्टेजआ जोबनानै फैगोन, बेखौ जोङो आसा खालामदों। गतिके जालांबाय थागोन बिदिनो। जों दा बोसोरथामल' मोनदों, बोसोरथामाव जों बहुद खामानि मावदों। मेनलि हाग्राखौ रैखाथि होबासो जोंनि हारिखौ जों रैखाथि होनो हागोन। मानोना हाग्रायानो जोंनि लिगेसि, माने जोंनि हारिनि। जोङो हाजार 7,000 बोसोर जों रायजो जानायनि उनावबो गावनि हालामनि हाग्रा बिफानखौ जोङो रैखाथि होनो सोलोंबोआखै। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि हारियाबो बेखौ अनसायनो सोलोंनांसिगौ होननानै आं मेसेज होबाय। जेरैबायदि गाजा गोमजामोन, खिन्थु बेनि उनावनो सिमिलारलि बे खमायलांबाय। खिन्थु दिनै 400 हेक्टरनिबो एनक्रचमेन्ट जादों। बे स्वाभाबिक बे खोन्थाया। मानोना थांनाय 34 बोसोर जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टनि जाहोनाव बे गोबां गोहोम गोग्लैदों। दा 34 बोसोरावहाय जोंनि मुभमेन्टनि समाव जोङो जाबायदि खोमानानै लाबाय, बेखौ जोङो 3 बोसोराव रिकभार खालामनाया गोरलै नङा। अब्लाबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो खौसेथिब्ला मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जाबायदि गोसो गुदुङै भिजन आरो मिशनखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। 3 बोसोराव जों जाबायदि रिकभार खालामदों, जोंनो हाग्रामानि बायदि 17 बोसोर नाङा। 17 बोसोराव बिथाङा डिस्ट्रयसो खालामनानै गालांदों। जोंनो 17 बोसोर नाङा। जोङो 2-3 जुदि नायनो हायोब्ला, जों सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय बेखौ बुङाखै। जेरै नोंथाङा मोनसे नाय, 17 बोसोरावहाय BPFआ जोंनि जोहोलावजोफोरनि सोलोंथाइखौ मालाबाबो नोजोर होआखै। इभेन बिथांमोना ड्राग्स, जौ, एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों मेलाफ्राव इनभल्भ जाहोनानै गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय जानगार होदोंमोन। बे बोसोरथामाव जोङो दुबबांनो नागिराखै बेवहाय जोंनि आखाइ दङ होननानै। खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो, इनभाइरनमेन्टआ क्लिन जानाय लोगो लोगोनो, सिटुएसना काम डाउन जानाय लोगो लोगोनो 133 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै APSC मेइन एग्जामावहाय पास जानो हादों। बेनिफ्रायथ' वार्नथार्डआ निस्सय जोंना भाइभायावबो पास जागोन, मक इन्टारभिउआवबो। थारमाने बोसोराव जोङो जुदि 40-50 बेफोरबायदि पास खालामलांबाय थानायबा जोंखौ सोर लाखिनो हागोन? रावबो लाखिनो हाया। जायखिजाया माने बे एनक्रचमेन्टनि थाखाय इनक्रचमेन्टआ प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि बाथ्रा दं। रिजार्भ फरेस्टआव इनक्रचमेन्ट खालामनायनि फिथाइखौ हाइकर्टआनो होगासिनो दंखायो। गतिके कमप्रमाइस खालामनायनि बाथ्रा थानो हाया। बेनो जोंनिया जायगा नायनानै जोंनि लेखा रोङै मानसिफ्रा बा जुगामियै मोनसे जायगायावनो थानानै रायजो जानो रोङै माखासे जोंनियावबो मानसि दङ। बिथांमोना देवानिफ्रा जोंनि माने गुरै गोसोनि बिदा फंबायफोरखौ साल सलननि गेजेरजों बा मोनसे चक्र'दै माबानानै सोनानै हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि माबा खालामदों। जों कमप्रमाइस खालामा, खिन्थु हाग्राया थानांगौ, जों मानसिया मानसियैनो थानांगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।